समस्थिनिफ्राय बिपिएफनि जानानै आङो दिनै नमिनेशन दाखिल खालामदों। तो गिबियावनो आं बिनि थाखाय जोंनि माननीय माने हाग्रामा सार बिटिसिनि चिफ बिपिएफ दलनि जोंहा आफादगिरिखौ आं धन्यबाद होदों। बिथाङा दिनै आंखौ 19 नं सिडली चिराङाव बिजाथि हिसाबै सायख'नानै होबाय आरो जों दिनैहाय मा होनोमोनलाय नमिनेशनखौ दाखिल खालामबाय। हाग्रामा सारजों लोगोसे जोंनि चिरां जिल्लायाव थानाय जोंनि बिपिएफनि मावथि जिल्लानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मावथिफोर सेन्ट्रेल कमिटिनि जोंना मावथि बिथांमोन प्राइमारि ब्लकनि मावथि बिथांमोनहा खौबो आं साबायखर होनो नागिरदों। खारन बिथांमोनहा माने दासिम माने फैगौ माने इलेक्शननि थाखाय माने खामानि मावगासिनो दं आरो आंबो नुदों जे एबाराव जोङो सिडली समस्थियाव आरामैनो जों देरहालांगोन। राजखान्थि हिसाबै बादायलायनाय थायो दा मोननै दोलो इउपिपिएल आरो बिपिएफ दा मोननै दोलोनि बिजाथि आरो नोंथाङाबो गथायलायबाय बिजाथि लाइनखौ दा दोलोनि गथायखांनायाव माबायदि आसा बादायलायनाया माबायदि जागोन? जोंथ' 100% देरहागोन। इउपिपिएलनि खोथाखौथ' जों बुंनो हाया। दिनैहाय रायजो राजाफ्रा बिपिएफनोल' भट होनानै रेडि जानानै दं। इउपिपिएलनो भट होनानै रेडि जानानै गैया। रायजोफ्रा बिजाथिखौ नायना होगोन ना दोलोखौ नायना होगोन? रायजो राजाफ्रा जोंनि हाग्रामा सारनि नेतृत्वआव जि सरकार जादों दा बिपिएफ बिटिसिआव बेनि उन्नयनखौ आरो जोंनि पार्टिफोरनि कर्मिफोरनि खामानि मावनायखौ उन्नयननि खामानि मावनायखौ नुनानै जोंनो पाब्लिकफ्रा रायजो राजाफ्रा बयबो भट होगोन होननानै आंहा बिसास खालामो आरो बे नंगौ। सिडली समस्ति हिसाबै नोंथाङा बिजाथि हिसाबै दा बिजाथि लाइखौ गथायबाय नोंथांनि गुबै थांखिया मा जागोन सिडली समस्तिनि रायजोफोरनि थाखाय देरहाखांनायनि उनाव? दिनैहाय नोंथांमोनाथ' मिथिगौ आं बिटिसिनि सासे EM फरेस्ट डिपार्टमेन्टखौ नायो। दिनै हाग्रामा सारा आंखौ माने बिजाथि हिसाबै थिग खालामनानै बिसायख'थि गेलेनानै देरहाहोनानै दिनै माने आसाम एसेम्बलियाव हरनो नागिरदों। टारगेटआ बेनो जे बिटिसि ओनसोलाव जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। बिटिसि ओनसोलजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टआवबो आसाम गभर्नमेन्टआव थानानै जों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव रायजोफोरनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दं। गतिके जों जुदि MLA जानानै थाहैनो हायोब्ला गोबां जोङो माने स्टेटनिफ्राय दिसपुरनिफ्राय जोङो आसनि लाबोनायाव गोरलै जायो आरो बे रायजोफोरनि थाखाय मोजां आरो बेखौनो जोङो सिन्था खालामनानै बा आं बेखौनो सिन्था खालामनानै माने दा आवगायदों। 5 बोसोर इउपिपिएलनि आखायाव दंमोन सिडली समस्तिया बिथांमोना 5 बोसोराव मा खामानि मावदोंमोन दायो बिथांमोननो थाखाय मानि थाखाय भट होआ होननानै नोंथाङा सानो? 5 बोसोरनि गेजेराव थांनाय 5 बोसोराव मा मावदों मा मावाखै बेखौ बयबो मिथिगौ। खोथा होनानै खामानि मावाखै बेखायनो बिथांमोनहा 5 बोसोराव बिथांमोननो होआखै आरो बेखायनो जेनदों आरो जोंनो भट होगोन बिपिएफ राजखान्थि हान्जानो भट होगोन बे 100% खाथां। केन्डिडेट फोसावनायनि बेलायाव नोंथांबायदि गोबां सोद्रोमाफोरा केन्डिडेट लुबैनाय दंमोन नाथाय बिथांमोना मोनासै। एग्जाम्पल हिसाबै नोंथांनि समस्थियावनो नोंथांनि दोलोनिफ्राय सुरत सारनि नामा एसे राजनिति बिथांखौ जायफोरा मोनासै बिथांमोनखौ सारा मा बुंहरनो सानो? गणतन्त्र देशआव गासिबो पार्टिहानो माने बिजाथि बिलाइनि अधिकार दङ। दिनैहाय माने हाग्रामा सारा आंखौ थिग खालामबाय जाहा सुददाया माने थानांगौ जाहैबाय। तो लुबैनाय दंमोन बेस्रा तो दिनै मोनाखै। तो आं खावलायदों जों बिपिएफ राजखान्थिनिनो जाहैबाय जितिया जोङो आं सानो आरो टिकेट मोनाबाबो जाहा सुददाया माने जेबो गाज्रि मोननाय नङा आरो खामानि मावगोन आरो आंबो बेखौनो खावलायदों जाहाथे जों ज' खामानि मावलायनो हायो आरोखि। আমি 19 নং सिडली एसेम्बलीत আমি বিপিএফ দলৰ হৈ পেলাই মই কেন্দ্ৰীয় হৈ পেলাই আজি নমিনেশ্যন দাখিল কৰিলোঁ। তো প্ৰথমতে মই আমাৰ মাননীয় বিটিচিৰ চিফ আৰু আমাৰ পাৰ্টিৰ সভাপতি হাগ্ৰামা ছাৰক ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ। এখেতে বিপিএফ দলৰ পৰা মোক 19 নং सिडली समष्टिक सिडली चिरां केन्डिडेट हिसाबै बाছনি কৰি পেলাই আজি নমিনেশ্যন মানে কৰাৰ কাৰণে সুবিধা দিলে আৰু মই আশা কৰিছোঁ আজিৰ যিটো পৰিৱেশ
খুব ভাল আৰু দেখিছোঁ যে বহুত ঠাইত আমি ঘূৰিছোঁ আমাৰ জিলা সমিতি চেণ্ট্ৰেল সমিতি BPF দলৰ যিমান দলীয় কৰ্মকৰ্তাসকল তেখেতসকলে গাঁৱে ভূঞে মানে ঘূৰিছে ৰাইজৰ লগত থাকিছে এটাই কথা গম পাই মানে কৈছে যে এইবাৰ BPF ভোট দিম আৰু সেইটো আমি অনুমান কৰিব পাৰে যে এইবাৰ আমি চেডলি সমষ্টিত মানে ধুনীয়াকৈ আমি জিতি যাম এইবেলি আপোনাৰ বিপক্ষত আছে APPLৰ প্ৰাৰ্থী ৰঞ্জিত বসুমতাৰী ওৰফে ফেৰেংগা তেওঁক আপোনাৰ ওচৰত কিবা প্ৰত্যাহ্বান জনাব পাৰিব নেকি কিবা চেলেঞ্জ হ'ব পাৰে নেকি আপোনাৰ আমিতো তেনেকুৱা প্ৰত্যাহ্বান হ'ব বুলি মই ভাবাই নাই আমি যিটো দেখিছে মানে চেডলি সমষ্টিৰ বাসীয়ে BPF দলকে ভোট দিবৰ কাৰণে সাজু হৈ আছে ইয়াত কোনো বিৰোধী দলক ভোট দিবৰ কাৰণে এখেতসকলে সাজু নাই